आं UPPL दंमोन दिनै फैनो गोनां जाहोनानो जाबाय थारमाने जोंहा गोबां समाजाव खामानिखौ मोनसेबो मावनाय नुवाखै बा जोंबो मावनो हायाखै बा जोंनि बेबायदिनो स्कुलावहाय बेबायदिनो इटा मात्र 2000 इटा बिहैनाय बेखौबो हराखै समाजनि खामानि मावनो हायाब्ला जोङो बोरै UPPL थाबाय थानो फिसा फिसौ खामानिफोरखौनो मावनो हायाबा आरो उनाव एसेबां गेदेर गेदेर थांखि लादों बिसोरो माब्रै बिदि खामानिखौ मावफुंगोन आमबागावहाय जों नुनो मोनबाय दिनै BPL जोबनानै होबाय नोंथाङा बेनि आगोलाव मायाव दंमोन आं UPPL दंमोन मा पदआव दंमोन UPPL आं माबामोन प्रेसिडेन्टमोन नोंथाङा बेखौ नागारनानै मानो फैफिनाय दिनै फैनो गोनां जाहोनानो जाबाय थारमाने जोंहा गोबां समाजाव खामानिखौ मोनसेबो मावनाय नुवाखै बा जोंबो मावनो हायाखै बा जोंनि बेबायदिनो स्कुलावहाय बेबायदिनो इटा मात्र 2000 इटा बिहैनाय बेखौबो हराखै नाथाय दायो जुदि बेबायदि बिथांमोना जुदि समाजनि खामानि मावनो हायाब्ला जोङो बोरै UPPL थाबाय थानो प्राइमारिया जोंनिया एलाबारि नोंथांमोना खैजोन फैदों बेवहाय जइन जानो जों सानै फैदों नाथाय जों नुनो मोनबाय थादों ससियेल मिडियाआव गोबां BPL खामानि मावनानै हायो मोजां मावबाय थादों होनना बुंदों नोंथाङा मा नागार फैखो जोंथ' जोंनियाव जुदि मोजां खामानि मावनाय मोनबा बिसोरो जोंनियाव बेबायदि स्कुलनि थाखाय इटाखौनो हरासै जे बे बोरै जानो हागौ आंनि थाखायबा मावाखै खारन मानो होनब्ला बिथांमोना जुदि मावनायमोनब्ला जोंनि बे फरायसालिखौ 2000 इटा बिनायखौथ' बिथांमोना हरगौमोन ना जुदि फरायसालियावनो जुदि बिथांमोना जुदि बेबायदि इटाखौनो हरनो हायाखैब्ला बिदिबा गावसोरनियावल' बा गावसोरनि उदैखौल' सुफुंबा जागोन नामा बेथ' जाया फरायसालिया सेसापानि दैमुजुलि दिनै बे BPLआव हाबफैनायनि मेन जाहोनानो जाबाय जेन'बा UPPLआ गोबां खामानि मावगोन होननानै गोबां थांखि लादोंमोन खिन्थु दिनैसिम मोनसेबो खामानि मावफुंनाय नुवाखै आरो माखासे गामि बिथोराव माखासे बहुद लामा सामा गोदोसोनानै थानाय दंमोन दाख्लैबावैबो जानानै थांबाय जोंनि 2 नम्बर माजुलियावनो मोनसे लामा बायनानै थांदोंमोन बे लामाया फुजानि सिगां लामाखौ खोनायनि थाखाय गबिन्द सारजों रायलायहैनायाव सारा नायहैदोंमोन होनबाबो लामाखौ बानायासै खिन्थु गामिनि रायजोफ्रा दुखु मोननानै थाबाय आरो खिन्थु सारा बेखौ एसे नायोबा मोजां जागौमोन होननानै रायजोफ्रा लुबैदोंमोन बिदिनो बेफोरबायदि फिसा फिसौ खामानिफोरखौनो मावनो हायाबा आरो उनाव एसेबां गेदेर गेदेर थांखि लादों बिसोरो माब्रै बिदि खामानिखौ मावफुंगोन दा बेफोरखौ साननानै आङो दिनै TCLC मेम्बार हिसाबैबाबो UPPLनि TCLC मेम्बारमोन आङो बेखौ गारनानै आं BPLआव जगदान ধনশ্রী গগরপড়া রিঙ্কু দত্ত জুমন রাভা গৌতম দাস হিমাংশু কলিতা নিরঞ্জন দত্ত ললিত কর্মকার প্রকাশ দত্ত সকলে আদরণী জানাবো হাত তালি বাজাই ডিম্পল বরা হিরোইন তালুকদার সৌরভ হাজরিকা রাসেন্দ্র দাস ত্রিপাঠী দাস মঞ্জিত দত্ত ধন রয় নবজিৎ মেধি নারায়ণ চৌহান চিরঞ্জীৱ গোস্বামী তেখেতসকলে পুৰণি বৰাংবাৰী প্ৰাইমাৰীৰ পৰা ইয়াৰ পিছত আহিব তাতু কলিতা প্ৰণৱ গায়ন কমল মেধি প্ৰীতম দৈমাৰী লুচিয়া বসুমতাৰী বৰ্ণগাঁও চিত্ৰা নাৰ্জাৰী বৰ্ণগাঁও বিষ্ণু বনিয়া रोहता स्टेशन दिनेश सिन्हा रोहता स्टेशन तपस सिन्हा रोहता स्टेशन अभिजीत भद्रा रोहता स्टेशन निरंजन सहरिया रोहता स्टेशन धीराज दास रोहता स्टेशन सीमांशा बड़ो आकांक्षा चौधरी यार पिछड़ আহিব বলে অনুরোধ জানাইছো स्वप्ना दास रूमी दास भारती दास भाग्यश्री दास बासंती दास हेमंत डेका कोकिल डेका मानव राभा हिरोमणि तालुकदार धनमणि तालुकदार दैमालु बड़ो पदम भांडारी
Itu Boro, lalu Boro, Natu Das, Bogla Das, Riju, Borua, UP Pilar